दा बोब्ला बोफिनलायफिनसै। हेलौ लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव खनसे बरायहरनाय जाबाय। आं दिनै दुब्लियाव थांनो नागिरदों, दुब्लियाव माइ लायनो नागिरदों। माबायाव दुब्लि बारियाव मानि परिमल हाखांबाय नालाय, दा परिमल माइ लायनो नागिरदों आं। लोगोफोर, दा नोंथांमोना नुलांगोन माबायदि जादों मैया। दिनै थांगासिनो आं दुब्लि बारि बारि, नोंथांमोनहाबो नायलांफाबानो जाबाय। थांगासिनो लोगोफोर, नै थेला लानानै दुब्लि बारि दुब्लि बारि। रावबो हानायखौ नुवाखैनो दुब्लि बारियाव माइखौ। दाबो जिङासो मोनगोरलाबायनानै हाबाय, मारा होबावदोंसो। दिनै थेला लानानै थांगासिनो जाम्बाबा, दुब्लि बारि दुब्लि बारि सालायलांगासिनो, नारलांगासिनो। सान्दुं गोसाफ्राव फानो रावखौ नुखाया। नायलाय थाबायनाय रावखौ नुवा। दुब्लि गेजेराव थाबायनाय जोंखौल' नुयो, आंखौल' नुयो। नायलाय थेला बोलाबायनाय। मालायफोरना मालाय दाबो मोना, जोंना मोनगोरना हाखांलायबाय। एफा खस्थ' सान्दुं गोसायाव उन्दुलांनांगौबाथाय मा जाबावनो आदैमोन बेबायदि। जोंलाय थांलागासिनो, सान्दुं गोसाथारना लोगोफोर, गासिबो थेला नारै नारैनो। मा खालाम थानो, ओरैनो बिए पास जाबाय, ओरैनो बेखार जाबाय, ओरैनो उदाय रोंला। आरो साख्रि नागिरबाथ' थाखा फैसानि सायाव थाखायोना गासिबो। बयबो खस्थ' मस्थ'। आसाम पुलिसाव खारसै एबार, नाजानायनोसै गासिबो। माइ लायनायनि गेजेरजों खस्थ' मस्थ' जायो खोमा, खस्थ'नि गेजेरजों। नोंथां खस्थ' डिसेम्बरनि मावबोबाय, हाजिरा मावनानै लेखा फरायबोबाय, दिनैसिम मोजां मोनजादों लोगोफोर, मोजां थानो मोना दासिमबो। खस्थ' मस्थ' दुब्लि गेजेर गेजेर थांलाबायनाय, नारलाबायनाय आरो प्रेक्टिसखौथ' होनो मोनखाबावाखै। माइ हानानैनो सानब्रैसो जाबाय प्रेक्टिस होयैया। दा माबा दुखु लोगोफोर, मालायफोरना मासि मोजां खाफाल, जोंना माथो खाफालानो गैयालै लोगोफोर। मालायफ्रा माथो बाइक सालायनो मोनो, गारि सालायनानै थांनो मोनो, जोंहा माइ लाय, माइ हा, माइ गाय। मानसिफ्रा मासे आजादि मोनोब्रा थानो, जोंहा माथो मोना। दा नोंथांमोना जेखि जाया मानो नायलांदो आंनि माइ बजा बोबोनायखौ। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लाबोबाय लोगोफोरनो माइ एसेल' लाबोदों, माने एसेल' रोगाना लाबोबाय, माखासे हानानै गारबोबाय नालाय। दा एसेल' लाबोबाय आङो लोगोफोर माइखौ। लामाबो गैया ना, गोगोम गोजान जायो लामायाबो, ओमफ्राय दा एसेल' लाना फैबाय आं। मेंबाय, 11था जाबायना, ओंखाम उखैबाय। दा बोब्ला बोफिनलायफिनसै।